सोलिफु बोसोरनि फैगौ नभेम्बर दानाव कक्राझाराव खुंजागोन इउपिपिएल दोलोनि ब्रैथि थामथि बोसोरारि जथुमा। बिटिआर सरकार खुंथायनि गोहोआव थानाय बिटिआर ओनसोलनि मोनसे गोहोगोरा राजखान्थि दोलो इउपिपिएलआ सिगां समफोराव खुंबोनाय बायदि बे बोसोरावबो दोलोनि ब्रैथि थामथि बोसोरारि जथुमाखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय थांखि लानाय जादों। बे जथुमाखौ जाफुंसार महरै खुंफुंनो थाखाय दिनै कक्राझार बिगियान फरायसालिमानि अडिटोरियाम हलाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों मोनसे रिसेपसन कमिटि दाफुंनानै लानाय जायो। रिसेपसन कमिटियाव गाहाय सुंथागिरि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए आरो कक्राझार जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि लरेन्स इस्लारिखौ मासिगिरि, एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीखौ लिंथुमगिरि महरै बिबान होनानै मोनसे गोख्रों रिसेपसन कमिटिखौ दाफुंनानै लानाय जायो। ब्रैथि थामथि बोसोरारि जथुमा खुंफुंनो थांखि लानायनि सोमोन्दै इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा फोरमायखो खोनासंना लादो। मानगोनां खौरांगिरि लोगो नोंथांमोना दिनै बेयाव नुजाफैनायनि थाखाय जोबोद जोंनि इउपिपिएल हानजानि जानानै नोंथांमोननो जोबोद साबायखर बावहरग्रोनाय जाबाय, गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। बेयाव नोंथांमोनखौ लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जे मिरु जोंहा कमिटि दङ। मिरु कमिटिया थाम बोसोरारि जे जोंनि जथुमा जायो, बे ब्रैथि थाम बोसोरारि जथुमाखौ जोङो कक्राझारावनो खुंनो थाखाय थांखि लानाय जादों। बेनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो फोरमायहरनो होननानै नोंथांमोनखौ बेयाव लेंहरनाय जादों। बे थाम बोसोरारि जथुमाखौ गाजा गोमजायै जेरैबो बिथिङै रंगिना संगिनायै खुंफुंनो थाखाय जोंहा मोनसे सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय गोख्रों मोनसे बराय आफाद जों दानानै होदों, खुंफुं आफाद जों दानानै होदों। बे खुंफुं आफाद बा बराय आफादाव जोंहा चिफ पेट्रन हिसाबै जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार मुस्रि उरखावगोरा ब्रह्म सारखौहाय चिफ पेट्रन हिसाबै जोङो सायख'नाय जादों। जोंहा मासिगिरि हिसाबै जोंनि कक्राझार इस्टनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि सारखौहाय जोङो बेवहाय चेयारमेन हिसाबै जोङो सायख'नाय जादों। लोगोसेयैहाय माने गाहाय लिंथुमगिरि हिसाबै चिफ कनभेनर हिसाबै जोङो माधव छेत्री बिथां जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल सेक्रेटारि लोगोसे एमसिएलए बिथांखौ जोङो गाहाय लिंथुमगिरि हिसाबै जोङो सायख'नाय जादों। गतिके आङो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरनो लुबैदों। जों सिगाङाव अपोजिसनाव दंमोन, थेवब्लाबो नोंथांमोना जोंनो जोबोद अननाय होदों, जोंनो गोबां हेफाजाब होदों, गोबां नोंथांमोना जोंनो अनसुंथाइबो होदों। गतिके एबार जिहेतु जों सरकाराव फैबाय आरो दा जेरैबो बिथिङै जोंहा गोजोन फैबाय, जौगानाया गोख्रै बिथिङै जोंहा दावखोगासिनो दङ, गोख्रों बिथिङै। दा ओंखायनो गासैबो जोंनि इउपिपिएल हानजाखौ मोजां मोनग्रा, जोंनि बिटिआर सरकारखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौहाय जोंनि बे फैगौ थाम बोसोरारि जथुमाखौ गाजा गोमजा बा रंगिना संगिनायै खुंफुंनायाव जाहाथे नोंथांमोना जेरैबो बिथिङाव मदद होयो, जोंनो हेफाजाब होयो, अनसुंथाइ हरो। बेनि थाखायनो दिनैनि बे खौरांगिरि मेलजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय।